Tiberamotani bakhaktei haino hai timotu thabjunal be khobjak Devendra Hatiwo MDC phanni rangbai Berengni bagi kheteng chelarongni bagi duti risa tagna bagai tei dalbidal sikla rongni thungmung manui bagjaka tei o pandawo narwai okrangi majak phaikya titi edisi hapangni borong manang EM Kamal Koloi Working President Ashok Deborma District Vice President Sopon Deborma Krishnapur Block Committee ni President Mohindra Deborma tei kwbangma lukurok hati pandani bisingtei o bangmungrok bagjaka naine bedi chini notice korangni mangpliu Sini 29 Krishnapur ni, sini 29 Krishnapur YTF ni, X. Lono 50,000 ke training ridani bagai Bengaluru tonggani chanin समस्त दायबार जों नाहरका बुबाग्रा नाहरका चिनी एडीसी हापांग नाहरका ताकुक तेबो खोसं नरक साइमानो थांना एडीसी ओ तो जों आसो चाकरि रो नालाय मालायाखौ हाइबानो बुबाग्रानो सावै आनि डिपार्टमेन्ट हस्पिटल हेल्थ डिपार्टमेन्ट आं 6 जना डक्टर चाकरि नाहरका वेटरनरी डक्टर 7 जना आं नाहरका फार्मासिस्ट नाहरका 3 जना ताकुक तेबो खोसं स्पेशलिस्ट डक्टर नाहरका खरग नै नरक जतनो साइबानो गुबुननि डक्टर नाहरमे एफानो हेल्थ डिपार्टमेन्ट ले लुकुरंनि बागै सार्भिस नांगौ हाइने अबचिमिया हाइनाय साला चुंगायदिसे पुलिस ना हानानि बागै ताबो चातेलाय दङ मास्टार नानानि बागै चातेलाय दङ थांनाय बाहायनो जों टिउटर नामनि कखनो काग्रा सराव नरक नुगिया खुला खरक चापन काग्रा सरानि बररक नुना सरानि बररक चाकरि थाइनै गरुइ काग्रा सराबाय नुना सराव खरकचा के टिउटर रुखा मानि बाजार ने रुखा yang short bukul nogorni buklai khanableना अबाहायके जों एडीसी हापांगा ताबो खुंपे एकाडेमी फोरोंनि दङ ताकु तेबो खुंसं अबंके चिनि अचिभमेन्ट बसकांगा जों चिनि ओ बाजेट जों साइमानो थासिङो जों जतनो सालायका बाजेट गोबां थायके चिनि थानि पावार दंखाके जों जतनो खायमानो अटु को चिनि ताकुक अमेन आं बेलायके बखा खामका चिनि ताकुक अमेननि बनि सिभिल स्कुल काली आङै ताकुक अमेननो जों अटु रिमानिया किन्तु आनि 11 महारानी पर कन्स्टिट्यूशननि बिसिङाव जतनि से गोबां अटु रिखा जों जतनि से गोबां अटु मानका जे अटु नानाय बीजेपी उंथोन सीपीएम उंथोन तिप्रामाव थांथोन सब अटु नानाय जे फाइनेनो जों रोखा लागातर अटु जतनि से गोबां अटु जों बाखाव चिनि टिके एडीसी चिनि अर 11 महारानी पर कन्स्टिट्यूशननि चिनि टिके एडीसी नि बाखाखि ताकुते नरतेबो साइमनना एपीएल नि बीपीएल खाइनि जतनो कागज रिफाइबायो बुरा बातामायर गोबां मा सय ना फाइबायखा आबनि बिसिङा आं एसडीएम बाय कक सालायके डीएम बाय कक सालायका एपीएल नि बीपीएल बाहायनो गोबां मा लुकुरंनो मांखा मोगे मान माया सादि असुक गोबां मा माया दा चिनि बररं जों खाइलेखा बातामायरंनो बाहायनो जों कागज रि दं आगामी दिनो जे बातामाया बयसङै थांनाय बरनो अबयसै बातामारिना हेनि ताकुते बुकुसं चिनि जातीय मुं चिनि बुबाग्रानि जातीय मुं थागिया काग्रा सराव मिया फोन खाइलायै चिनि बररं भिडिअ सुनामलायो जों अर तुइमानियानि लगे बुबाग्रा दागिखा चिनि वाइटीएफ रनो थाङै तुइरि दिनै काग्रा सराव हाजारपाराव चिनि वाइटीएफ राव थाङै तुइरिखा किन्तु जों थाङै तुइरिमानि त पार्मानेन्ट सल्युशन खाइनानि बागै जों डीडब्ल्यूएफ राव बाय कक साइदं ताकुते बुकुसं बहुत जागा प्रब्लेम कखाय हाइसे चिनि अर फान एडिसो चिनि थानि फान दङबाय जों दाबा हाइके खाइमानै दङ तमुनो एडिसि आमचाय चिनि हा इ नरंनो चालाचिदि नरंनि गेब्रा डिप्रालेन हने चिनि जुदि ऑटोनॉमी एंड इकोनॉमी जों मानखा हंके खिसलां लाखिरुय हजार कोटी रां सबायै चिनि अर बाहायनो ओ बुनियार लामा जोंखा जाति जोंहा हाय कायसा लामा फानताय